सोलायहाय आदा सिम कार्डफोर बायदि मोजां मोननायखौ दासानहाय आदा बेलेन्सफोर बायदि फैयै फैयै फैबाय आदा बोसोर बारग'लांलायनाय आदा जों सानैजों मोजां मोननायबोबाय हाय आदा बोसोर गोदानसो सफैगौलायबावबाय आंनि मेगनाव नोजोर होनानै नाय नों आगै नुगोन नोंनिनो सावगारि आंनि बिखायाव खोमाजों खोनासं नों आगै खोनागोन नोंखौनो लिंहरना गोथार बे आंनि मोजां मोननाय नोंखौनो अननाय थिना लागोन आं नोंखौनो जिउआव गोरबोनि अराय गोथार आंनिबो मोजां मोननाय नोंखौनो अननाय थिना लागोन आं नोंखौनो जिउआव गोरबोनि अराय बिबाराव बानाय सिखिरि बायदि दैज्लाङाव हानाय अखा बायदि बिबाराव बानाय सिखिरि बायदि दैज्लाङाव हानाय अखा बायदि जादो नोंबो आंनि जिउनि लोगोरि जरा लादो आंखौ नों मिथिंगा बादि फैगौ बैसागाव जाफुंहोनोसै सुजुनाय जों सानैनि गोदै सिमांखौ हाय आदा सुजुनाय जों सानैनि गोदै सिमांखौ आंनि आखाइ फारनैया नोंखौनो बरायगोन फै नों सना खाथियाव गोबाना लागोन आंनि गासै जिउ नोंनिनो जाखागोन लै आगै फैगौ बैसागाव थि खालायबाय नोंखौनो लायगोन आंनि मेगनाव नोजोर होनानै नाय नों आगै नुगोन नोंनिनो सावगारि आंनि बिखायाव खोमाजों खोनासं नों आगै खोनागोन नोंखौनो लिंहरना आंनि मेगनाव नोजोर होनानै नाय नों आदा नुगोन नोंनिनो सावगारि आंनि बिखायाव खोमाजों खोनासं नों आदा खोनागोन नोंखौनो लिंहरना गोथार बे आंनि मोजां मोननाय नोंखौनो अननाय थिना लागोन आं नोंखौनो जिउआव गोरबोनि अराय गोथार बे आंनि मोजां मोननाय नोंखौनो अननाय थिना लागोन आं नोंखौनो जिउआव गोरबोनि अराय ना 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 ना